थारमाने UPPL आव थानानै माखासे समाज आरो हारिखौ सिबिनायाव माने गोबां हेंथा मोनदों। आरो जों गोदो UPPL आव ओंखारनायनि मेन जाहोना जाहैबाय जोंहा बड'लेण्ड इसु दंमोन। जों मेनलि आबसुखौ हेफाजाब होनानै ओंखारदोंमोन। बिनि उनाव आबसुनि हेफाजाब होनायावनो UPPL पार्टिया जोनोम जादोंमोन। आरो बे UPPL party जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं प्राइमारिनि जोंनि बेंटल प्राइमारि कमिटि UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन। आरो बिनि उनाव आङो प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावदों। आरो बिनि उनाव आङो ब्लक लेभेलाव माने एक्जिकिउटिभ मेम्बार बा केबिनेट मेम्बार हिसाबै खामानि मावदोंमोन। दा जों नुहुरबाय माने जि उद्देस्यखौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन, जि उद्देस्यखौ लानानै जोङो सुक्ति खालामदोंमोन BTC बा BTR, बै उद्देस्यआ फेलें जानायनि लामायाव फैगासिनो दं। बेखौ जों गोथौयै मोनदां मोनदों। आरो लोगोसे जों प्राइमारि लेभेलावनो हक, ब्लक लेभेलावनो हक, माखासे पार्टिनि जेनाखि डिसिप्लिन, बे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै सोलिनायाव फेलें जानायखौ आं नुनो मोनदों। जिथु नोंथाङा UPPL दोलोआव दंमोन, बे हिसाबै नोंथाङा मिथिगोन रायजोनि थाखाय बेसेबांसो UPPL दोलोआ जौगानायनि खामानि मावनो हादों ना हायाखै? जौगानायनि खामानिखौथ' जों दिनै नुनो मोनाखै। माने एफा एनै फिसा फिसौ माने जब कार्डनि खामानि फैलाबायदों। बेबो BPF आमोलाव जेसेबां मावदों बेनि रुजुनायाव माने बहुद खम बिबांनि। आरो दानि जिनाखि माने BTR accord मथे जानो गोनां माखासे दफाफोर दंमोन, बेखौबो जों फेलें जानाय लामायाव थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जेरै हमनानै ला, जोंहा जेन'बा नै जोंना बिक्रम दैमारि सार बिथांमोनहा जेनाखि RTI नि गेजेरजों सैथो बाथ्राखौ पाब्लिकनि गेजेराव फोसावनानै होदों। बेफोरखौ गासैखौबो नायोबा माने जों BTR accord बा BTR खौ लानानै जेनाखि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो सानदों UPPL पार्टिया, बे थोंजोङैनो जों फेलें जादों होननानै बुंनांगोन। माने थारमाने थोंजोङै बुंनो थाङोबा माने जोङो जेबो डेभेलप मावनो हायाखै होननानै बुंनांगोन। आरो बे ओनसोलनि हिसाबै बेंटल एरिया बा नोंसोरनि गामियाव मख'जाथाव माबाफोर जौगानायनि खामानि मावदों नामा बिथांमोना ना मावाखै? UPPL आथ' दा मख'जाथाव जेबो मावनो हायाखै। खारन जों नुनो मोनबाय मेनलि जोंहा हाग्रामा सारमोननि अननायाव जोंहा बेंटलाव कलेज मोनदों, प्रभिन्सियेलाइज जादों। आरो जोंहा बिबाह भबन दं। आरो जोंनि गामि ओनसोलनि गोबां लामाफोरखौ हानायमानि बिथांमोनहा माने मावफुंनानै होदोंमोन, फोसाबदोंमोन। नाथाय दिनै मोनसेबो बेफोरबायदि जों डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। बेसे सम दंमोन नोंथाङा? आंथ' UPPL जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं नेहाथारि हिसाबै खामानि मावदों। आरो बेनि सिगां आं माने जेबो बिबान गैयाबाबो प्रमद बर'नि दैदेननायाव जिनाखि आलादा बड'लेण्डनि माने सोमावसारनाय जादोंमोन, बै सोमावसारनाय समाव आं साइलेन्ट वार्कार हिसाबै आं खामानि मावदोंमोन आरो जिथुके नोंथाङा रायजोनि जानानै। जिथुके नोंथाङा दिनै BPF दोलोआव जयेन जाबाय, माबायदि खामानि मावगोन होननानै आरो रायजोफोरखौ लानानै मा आसा खालामदों? रायजोफोरखौ लानानै आसा खालामनाया बेनो, माने आंनि सायाव गोबां फोथायनाय दंमोन नैबे बिक्रमपुर ओनसोलनिया। आरो दाबो बिथांमोनहा आंनि सायाव फोथायनाय दं होननानै आं मोनदां मोनो बा सानदों। जायनि थाखाय आंनि फंसे बाथ्रा मोननाय लोगो लोगो दिनै 120था न'खरनि गेजेराव 85था माने 85था न'खरा माने दा बेलथायबोफिनबाय, माने UPPL निफ्राय दा BPF दोलोआव फैबाय। आरो आं ओरैबायदि सानो, दा जोंना नैबे दासो जोंनि सिगाङाव बिबुंथि लाखिलांनाय जिसुआ सुमफ्रामारि सार बिथांमोनहा बिथाङा जिहेथु दोलोआव गैयै समावनो माने रायजोनि समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावदों। आरो बिथाङा दिनै दोलोआव थानानै जुदि सरखार दानो हायोब्ला बेसेबांदि माने जौगानायनि खामानि मावगोन, बेखौ जोङो सुनो हानाय नङा आरो सुनो हानाय नङा। आरो बिनि अनगायैबो जोङो दाथ' कमप्लिटलि जोंनि समाजनि माखासे जेन'बा सोलोंथाइ बिथिङावबो खामानि मावनायाव जों फेलें जानायखौ नुनो मोनदों। जेन'बा हमनानै ला, माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि जायनाखि मावथि बिथांमोना जेरैबायदि। दायथ' लानानै खामानि मावनांगौमोन, बेफोरखौबो जों फेलें जानायखौ नुनो मोनदों। खारन बै समाव आं बुंदोंमोन, जेब्लानाखि माने कर'नानि समाव लकडाउन जादोंमोन, बे समाव माने स्कुल कलेज जेबो गैया, गासैबो बन्द'जोब, गथ'फ्रा फरायनाय बिथिङाव माने माने गाज्रि जालांनोसै। आरो फारसेथिं अनलाइन क्लास होनो होननानै मबाइल गिदिर गिदिर माने बिमा बिफानाव दाबिबाय, मबाइल गिदिर गिदिर लाबाय, फोथाराव ओरै खना ओरै खना माने मबाइल नायग्रा जाबाय उन्दै उन्दै गथ'फ्रा। बेफोरखौ नोजोर होनानै आं स्रोद स्रोद एवारनेस होनो थाखाय जोंनि फरायसा हान्जा बिथांमोनखौ बुंदोंमोन। नाथाय बिथांमोनहा माने राजनितिकनि खामानि मावै मावै माने समाज फोसाबनायनि बिथिङाव टटेलि माने बावलांनायखौ जों नुनो मोनदों आरोखि। जिथु एमपि बिसायख'थि खाथियाव फैगासिनो दङ, जयन्त बसुमतारी आरो लोगोसे खाम्फा बरगयारि बिथां गजन दङ। बे हिसाबै नोंथाङा दिनै बिपिएफआव ज'दान जाबाय। बे हिसाबै खाम्फा बरगयारि बिथांखौ देरहाजानो लुबैदों? आङो खाम्फा बरगयारि सार बिथांनि देरहासारनायखौ आं लुबैदों। मानो होनोबा बिथाङा माने राजनिथिक बिथिङाव माने जोबोद फुराना आरो बिथांनि एक्सपिरियेन्सजों जों जानला मोनला मानसिया सुनो हाया। आरो बिथाङा लेंगुवेज बिथिङावबो हिन्दी, इंलिस गासैबो बिथिङावनो माने बिथाङा बांला गोबां माने भाषाफोरखौ बिथाङा रोंगौ। दा बे हिसाबै माने बिथाङा जोंनि समयसाफोरखौ दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआव माने बुंथिहैनाय बा जोंनि सुजुग सुबिदानि थाखाय दाबिनानै लाबोनायाव जेबो खामानि मावनो हागोन। खामानि मावनो हागोन, जेबो हेंथा जानाय नङा, बेखौ आं मोनदांनो मोनो। ओंखायनो बिथांनि जानानै नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय आं रायजो राजाखौ खावलायगोन। मोनसे ओरैबायदि मोजां दिन बा इतिहासिक दिन, जोंहा मानगोनां आफादगिरि आदा बदरसिं बिथाङा नार्जारि बिथाङा दिनै मोनसे गावनो गोसो जानानै बयखौबो वमेननि बा इयुथनि बा जेसेबां दालाइसा दं जोंनि दोलोआवहाय, बिथाङा गावनो साहस जानानै दिनै मोनसे प्राइमारियाव स्टेरिं अफिस 18तम जिहेतु इलेकसन जानो गोनां थांगासिनो दङ, फैगौ 7 थारिखआव लकसभा जेनेरेल इलेकसन, बिथांमोना गावसोरनो गोसो गुदुं जानानै दिनै मोनसे स्टेरिं अफिस खुलिदों प्राइमारिनि थाखाय। आं बिनि थाखाय बिथांमोनखौ जोबोद गोसो गोरबोनिफ्राय गोसो खुसिजों बा गोसो गोथारजों आङो बिथांमोनखौ धन्यबाद जासिबाय, जाहाथे बिथांमोना बे स्टेरिं अफिसाव जोंनि बिपिएफ दोलोनि जानानै बा हाग्रामा सार दैदेननाय दोलोखौ जानानै बिथांमोना बे अफिसाव जिरायनानै मोजां मेल बा मोजां मोनसे सावराय मेल खालामो। सानफ्रोमबो जिरायनानै बिथांमोना जोंनि दोलोनि थाखाय बोरै मोजां मावनांगौ, खामानिखौ बोरै मावलांनांगौ, साफ्रोमबो दालाइसाखौ लानानै बिथांमोना बाहाय मोनसे गोथार सान बादि लानानै बाहाय बिथांमोना जिरायगोन आरो बिथांमोना जोंनि दोलोनि थाखाय मोजां हाबा खामानि मावगोन। आं बेखिनि आसा था जों दिनैनि दिनावहाय जोंनि दानि जों नुनायाव जों मावनायाव जोंनि 1 नम्बर लकसभा जिहेथु जानो गोनां 7 थारिखआव जिहेथु इलेकसन जानो गोनां, बे इलेकसनाव जोङो बिजाथिनो खाम्फा सारनो जोङो नायखरिबाबो 1.5 लाखनिफ्राय 1,60,70,80नि बाराजों जों देरहाहरनो हागोन, जोंहा मिजिं दं आरो जोंहा आसा दङ। 1,50,000निफ्राय लानानै 1,70,000सिम जोङो सार श्रीजुर खाम्फा बरगयारिनो जोङो बेखौ देरहाहरगोन। आरो जोंनि बे एकदम खाथां जों जेखौ मिथिदों दा जोंनि मिथिनायाव बे आरो जिहेथु जोंहा मानगोनां जोंनिनो बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा सारखौ जोंहा जय खालामनांगौ, लोगोआव जोङो खाम्फा सारखौबो जों जय खालामफागोन, बेनो जोंनि थिरांथा। इउपिपिएल दोलोआ जे नंखाय अरुनदय फर्म रानदों, बेनि सायाव माबाफोर? बेथ' गोदोनिफ्रायनो थगायसुलाखा बे दोलोआ। 2020आवबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होगोन होननानै बिथांमोना बिराद फोसावदों आरो न'खर न'खर थांनानै साथ्र' साथ्रिफोरखौ गामसा दख'ना गानहोनानै न'खराव मोनसे स्कलारशिप बा साख्रि होगोन होननानै बिथांमोना थगायदों आरो भेन्सार स्कुलफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामगोन होननानै बिथांमोना बे थगायनायल'। बिथांमोना एखे धरनैनो देग्लायबो बे अरुनदयनि नाम लानानै जेबोथ' लामा गैला बिथांमोना थगायनो, बे अरुनदयखौनो मुं लानानै देग्लाय थगायनायनि मोनसे हाबाफारि खालामलायबाय। अरुनदयावखि सोरबा फर्माव ट्रेक्टरनि सिम्बल थायो, बबे अरुनदय स्किम बेलाय? बे जाबाय सरखारनि, सोरबा बेक्तिगत पार्टिनि नङा, बे जाबाय गभर्नमेन्ट अफ इण्डियानि बा गभर्नमेन्ट अफ आसामनि मोनसे स्किमसो, बे मोनसे फर्मसो। बाहाय जोंनाव अशक स्तम्भसो थायो रायजोफोर। एकदम दिनै बे निउस मिडियानि गेजेरजों बुंबाय, अरुनदय अरिजिनेल स्किमा जाहैबाय गेजेराव गोजौआव अशक स्तम्भसो थायो, बेसो जाहैबाय अरिजिनेल अरुनदय फर्म। दा बिथांमोना गावसिनि पार्टिनि मा होनो बेखौ ट्रेक्टर सिम्बलखौसो होनानै अरुनदय फर्म रानगासिनो दं। बे मिसा खोथा रायजोफोर, एकदम क्लियार। बे अरुनदय स्किम नङा, फर्म नङा, बे थगायनाय फर्मसो बियो। बिथांमोना बिसोरनि थगायनायाव गोजावनो नांला आरो बेखौ क्लियार साननानै लादो। बिसोर आरोबाव थगायनो हाला। देग्लाय बे अरुनदय फर्मखौ लानानै बिथांमोना थगायदों। गथिखे बे थगायनायनिफ्राय गोजानाव था, थगायजानायनिफ्राय। बे जाहैबाय मोनसे गावसिनि पार्टिनि फर्म, ओरैनो गावसिनि बै माबा IT सेला दिहुनलाबायनायसो बे। बेखौ गोजानाव था रायजोफोर। आं बारे बारे एपिल खालामो, बे एकदम नंखाय मोनसे बुवा मोनसे फर्मसो बियो। सोरबाखि अरुनदय फर्माव ट्रेक्टर सिम्बल थायो नामा? बे गावसिनि बेक्तिगत स्किम नामा बेलाय? बे फर्मा जाहैबाय भारत सरकारनि बा आसाम सरकारनिसो। बयनोबो जायहा मोनथाय दं, बिधवा जायहा बुरिनानै थानाय, हाबा जानो रोङो, बिथांमोननि थाखायसो बे फर्मा, बे अरुनदय स्किमा। मानो नंखाय खोथा बुंना जोंनि रायजो राजाखौ गोदाव सोराव खालामदों बिसोरो? बे मिसा खोथा। आं बेखौनो क्लियार बुंथारबाय दिनै नैबे आफ्लागाव प्राइमारियाव, आं बेखौ क्लियार बुंथारबाय, बे नंखायथार होननानै।